बे बाराव इउपिपिएल दोलोआ 30,000 भट लानानै 22 नं दारांगाजुलि बियाबाव देरहानो थांगासिनो दं होननानै रोखा खालामदों एमएलए जलेन दैमारिया। नंगौ, नैथि खेबनि थाखाय सरकार दाफिननो थाखाय गोख्रों थियारि इउपिपिएल दोलोआ। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरानो बे खेबनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ हारसिं सरकार दागोन होननानै बुंदों। 22 नं दारांगाजुलि बियाबनि पद्मा आनन्द बाजाराव 3 नं दक्षिण कुमारीघाटा प्राइमारि इउपिपिएलनि बानजायनायाव बुथ वार्कार मिटिं लादों। मोन 7 बुथ कमिटिखौ लानानै दिनै बुथ वार्कार मिटिंआ जानानै थाङो। 3 नं दक्षिण कुमारीघाटा प्राइमारि इउपिपिएलनि बुथ वार्कार मिटिंआव एमएलए जलेन दैमारि, उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि जयन्त राभा, दारांगाजुलि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि राफेल दैमारि, TCLCC मासिगिरि पनिन नार्जारि, कोअर्डिनेटर केशव राजबंशी मोनहा बाहागो लायो। दिनैहाय 26 नं दारांगाजुलि ब्लक इउपिपिएलनि दैदेननायाव 3 नम्बर दक्षिण कुमारीघाटा PCDCनि मोनसे सावराय जुथुम जानानै थांबाय। दा बेवहाय 700 निफ्राय 800 जन 800 बेवहाय बाहागो लादों। जोंहा 700ल'मोन जोंनि टारगेटआ, जिहेतु बेवहाय मोन 7टा बुथ दङ। बे मोन 7टा बुथआव मोनफ्रोमबो बुथनिफ्राय जों 100 लिंहरदों आरो बे 100 लिंहरब्लाबो नाथाय रायजो राजाफोरनि नुजाथिनाया दिनै गोबां जादों। दा बेखायनो जोङो PCDC वाइसआव जोंनि प्रग्रामा बेवहाय जादों आरो बे PCDC प्रग्रामाव जों राजाफोरनि लोब बाहागो लानायखौ दिनै मोननो हादों आरो बियो मोनसे रोखा मोनसे मेसेज जे एबार दारांगाजुलि 26 नं दारांगाजुलियाव इउपिपिएलनिफ्राय जाय बिजाथि जागोन बेयो देरहानाया रोखा। नोंथाङाबो गेलेगोन नामा बेबारनि बिटिसि? दिनैसिम जोंहा सेन्ट्रेलि दिनैसिमबो केन्डिडेट डिक्लेयार जायाखै। जिहेतु केन्डिडेटआ डिक्लेयार खालामनाया सेन्ट्रेलनिसो अथरिटि। सेन्ट्रेल इउपिपिएलआ मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया मोनफा डिसिप्लिन थायो। दा बे हिसाबै जोंबो डिसिप्लिन गोनां मोनसे राजखान्थि हान्जा। दा बेखायनो सेन्ट्रेलआ बेनि सायाव डिसिसन लागोन। केन्डिडेटआ सोर जागोन सोर जाया, माब्ला फोसावगोन फोसावा, बे गासैखौबो सेन्ट्रेल इउपिपिएलआ डिसाइड खालामगोन। नोंथाङाबो दाबिदार नामा बे बियामनि? दाबिदार होननायथ' खोथा गैया। आं जिहेतु स्टेन्डिं एमएलए, जोंहा मावनांगौ गोबां दङ। दा बेवहाय दाबिजों खोथा गैया जोंनिया। इउपिपिएलनियाव दाबि खालामनायजों खोथा गैया। जायखौ दिनै समाजा नागिरगोन, जायखौ समाजा गोरोबना खामानि मावगोन आरो मिरुआ जायखौ एलिजिबल होननानै सानगोन, बै बिजाथिखौनो दिनैहाय गोदान गोजामजों खोथा गैया, एमएलए नंनाय नङिजोंबो खोथा गैया। दा बेयाव मिरुआ जायखौ फिट होननानै सानदों बै मानसिखौ जोङो बेयाव फोसाव। टिकेट मोनोब्ला गेलेगोन नामा नोंथां? टिकेटआ फोसावोब्ला बियो टिकेट फोसावबाथ' इलेक्सनखौ गेलेनो फोसावो। जिहेतु जुदि सेन्ट्रेला मा खालामो बे सेन्ट्रेलनि बाथ्रा। आच्चा, दिनै समाव बिजेपि दोला नैबे दारांगाजुलियाव हाबनानै जयनिं हाबाफारि लाबाय थादों। बेनि बेलायाव नोंथांमोना माबायदि दाखार खालामो? जयनिं हाबाफारिखौथ' सोबबो लानो हागोन। एपिबिआबो लाबाय थादों, कंग्रेसआबो खालामगोन बेयाव जयनिंखौ। बिजेपिआल' नङा, जोंबो खना गामि जोंबो खालामदों, बुथ जोंबो खालामदों, मोनफ्रोमबो सुबायाव जोंबो खालामदों। नाथाय पलिटिकेल पार्टिया बयबो लायो। दिनै भटार्स पार्टियाबो खना जयनिं लाबाय थादों। बेखायनो सोरनिबा जयनिं लानाया इउपिपिएलआव प्रभाब खोलैया। बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना एबाराव? जोंथ' एबारनि नैबे जि इलेक्सन, जों जि दारांगाजुलियाव इलेक्सन जानो थांगासिनो दङ, बे इलेक्सनाव जोङो 30,000 जोङो भट मोननानै देरहागोन।